खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं आयै। खन्थाइखौ लिरदों बाम्बुला बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। आयै। आयै, जोनोम होदोंमोन नों आंखौ गाव बेसेबांबा दुखु सहायनानै। बोथिसे ओंखाम रसा नांनानैबो खांदोंमोन नों आंखौ जोनोमगिरि आइ महरै। आयै, आयै, आंनि उन्दुलांहां समाव गोदै गारांजों मेथाइ खननानै दुंब्रुद आखाइजों खाफालाव बिलिरनानै गोजोन होदोंमोन नों आंखौ आइ महरै। आयै, आयै, जोनोमनि गिबि फुङाव मेगन थाइनै बेखेवजेननाय समनिफ्रायनो। आयै, आयै, हे जोनोमगिरि बिमा आइ महरै जोनोम होदों नों आंखौ गावनि फिसाखौ जोनोमगिरि आइ महर जानानै गावनि फिसाखौ जेब्ला जोनोम मोनजेनदोंमोन अब्लानो बै समनिफ्रायनो। आयै, आयै, एसेनोसै, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।